जोंनि दिनैनि प्रग्रामनो काबादि सिलथांनि बागै दिनै जों कुन्जमरा कलईपाड़ा तारपरे ताबुक अबन परेब दै कर्म हायनाय जोंनि प्रग्राम दङ ओ जागा जोंनि स्टेट कर्नार लायखा जों सक्सेसफुली दिनै प्रग्राम खायखौ जागानि पारानि काहाम रेसपन्स मांखा जों अबन बिसिना अबन सानामो जोङो जे ओ जागा जोंनि तिप्रामो थानि जे कैंडिडेट जोंनि ताकुक महेंद्र बो कप्लाय ओंनाय 100% ओंखाय किसा मिसा आयां उयां तंनाय जों कबगै दङ नरक ताबुक फानो जोंनि महाराजानि वन लास्ट फाइट ओ जागा जुदि नरक गदालै माय हांखाय जों बेलायखौनो जायांनाय तामनि बागै हिमालय जोंनि महाराजा नायो जोंनो खायसे पार्मानेंट सल्यूशन जोंनि सांबिधानिक जे सल्यूशन बा समाधान आबरनान बागै साखाने फानो साखाने दगै सामखाय तंमानि बागै इ जरावो जों बनो लगिथाय जोंनि खायसे नैतिक दायित्व दङ आबुनि बागै आङो आमचायनि जारा आयां उयां उंनि तंनाय रङो अबनो कबगो सोशल मीडिया नि बिसिंते प्लीज नर वान सुदी नर रिथिंक लाइदि नर किफिलदि कारण जोंनि वन लास्ट फाइट जों जुदि जरालाय थांखांके इ जराते कोनो दिन किफिलि थागला काजे चिन्तिफ्रासा हामनानि जानानि बिनि एडजस्टिं बिनि खिनां ओ जागाव कुबुलजाक अबन बयनो जों जोंनि महाराजान लगी मारथाय जों जोंनि जे फानतंसाक आंनुक खातिनो जागा जोंनि कुन्जमराव निखाब जोंगाय कलईपाड़ाव जों जे दर तो दर प्रग्राम खातु যথেষ্ট রেসপন্স मा खाथिनि ब्रिराबो যথেষ্ট सक्रियভাবে सामख्लाय दङ हार्ड वर्कार स्ट्रं माइंड ओके आबनि बागै जों बेलाय पजिटिव वी आर वेरी होपफुल टुडे बिकज जों साइमानो दिनै किष्णपुर जों गोप्लाय हामबाय